खुलुमबाय। गाबोनो 5 आगस्ट 2024 मायथाइनि दा इउपिपिएलनि गाबोनो गुथि जोनोम सान। बे गुथि जोनोम सानाव इउपिपिएल दोलोनि जानानै जोंनि इउपिपिएलनि गायसनगिबि आफादगिरि मानाव गेदेद उरखाव गोरा ब्रह्म बिथां, लोगोसे बिटिआरनि जोंनि बयनिबो मानिनां गेदेमा मानाव गेदेद प्रमद बर' बिथांनिसिम, लोगोसे साफ्रोमबो इउपिपिएलनि दैदेनगिरि मावथि लोगो नोंथांमोननिसिम बे सुजुगावनो गोजोन हामग्लायनाय आरो साबायखर बावहरदों। नोंथांमोननि जि नाजानाय, नोंथांमोननि जा सानफ्रोमबो गोब्राबै खस्थ' खालामनाय, बे खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै बिटिआरआव मोनसे गोजोन थासारि लाबोनो हादों। बिटिआर बासिनि बा बिटिआरनि थागिबि साफ्रोमबो रायजो राजानि जानानै इउपिपिएल दोलोआ गोख्रोङै खामानि मावनायाव नोंथांमोननि जा मदद, बे मददनि थाखाय नोंथांमोननिसिम साफ्रोमबो बिटिआरनि रायजो राजा बिथांमोननिसिम अरायसम साबायखर थागोन आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो नोंथांमोननिफ्राय मदद आरो हेफाजाब मोनगोन होननानै जों हास्थायो। जोङो नुनो मोनदोंमोन थांनाय गोलाव सम माखासे जेंना जेंगोना बिदि दङमोन बाबो जोंनि बर' हारियाव माखासे समयसाफोर दङमोन। बे समयसाफ्रा दिनैनि तारिखआव अलमस्ट जोबनायनि लामायाव। दिनै मानाव गेदेद जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि नाजानायाव सान हर बिथांनि जि खामानि मावनाय, बिथांनि जा भिजनारि लिडारशिप, बे लिडारशिपनि जा मोनसे गोख्रों दैदेननाय, बे दैदेननायनि थाखाय दिनै मोनसे बर' हारियाव मोजां ट्रेन्सफरमेसन फैदों, मोनसे ग्रेट चेन्जेस फैदों। दा बेनि थाखायनो बिथांखौ मोनफ्रोमबो समाव मदद खालामबोबाय थानाय बर' रायजो राजा आरो मोनफ्रोमबो हारि हारिसानि रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो इउपिपिएल दोलोनि जानानै साबायखर बावदों। दा बे सुजुगावनो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंखानांगोन जे थांनाय गोलाव समाव संग्रामनि समाव माखासे जानाङि जाथायफोरा जादोंमोन। दा बेनिफ्राय जोङो उद्धार मोननानै दिनै मोनसे मोजां पजिसनाव फैबाय। दा बे समाव जोङो हारि दानायनि जि गोख्रों जि खामानि मावगासिनो दङ, बे खामानि मावनायाव बयबो लोब लोब बाहागो लाफागोन होननानै जों आसा खालामदों आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएल दोलोआ बेबायदिनो रायजोनि जानानै सानफ्रोमबो खामानि मावबाय थागोन होननानै खोथा होबाय। लोगोसे बयनिसिमबो फिन खेबसेबाव गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। Thank you.